खुलुमबाय दिनै 9 डिसेम्बर 2023 शनिबार जालुकबारी पुलिसा बाराली सापारिनिफ्राय 1.5 केजि गांजाजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे गांजा फालांगिरिखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय गांजा फालांगिरिनि मुङा जाबाय आहार आली। आहार आलीया थांनाय गोलाव समनिफ्रायनो बे खामानिखौ मावबोगासिनो दंमोन। बर'नि फिसा बक्सिं गेलेगिरि जमुना बर'आ गुबुन हारिनि सेंग्रा मिसिं हारिनि सेंग्रा हेनरी पिगुजों एंगेजमेन्ट जाबाय एबा जुलि जानो थाखाय साखाफारा खालामबाय, अदेबानि आस्थाम सोखाबाय। कर्नाटकनि बेंगालुरुआव सासे 9 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ गावसानि नखरनिफ्राय 500 किल'मिटार गोजानाव बिनि गोथै सहखौ अन्थाइ जावखांना दोननाय जायगायाव अखानि दै जमा जाना थानाय जायगायाव बोखांनो हादों। गथ'आ दै जमा जाना थानायाव सानस्रिदोंमोन, बेहायनो गब'ना थैदों। थैनाय हौवासा गथ'नि मुङा जाबाय निखिल मण्डल आरो बे जाथायखौ निखिलखौ सोरबा बुथारदों होननानैबो सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। चिरांनि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआ बन्द जासिगोन नामा? मानोना बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनि बेरेखा रायजो राजाफोरा बिटिआर सरकारनो आर'जलाइ गथायदों होननानै प्रमद बर'आ बुंदों। जौ जुवा गाज्रि साननाय गाज्रि मावनायजों राजखान्थि दैदेनदोंमोन। बिखौ दिनै रायजो राजाफ्रा कुनु एक्सेप्ट खालामा, मोजां मोना। सानैसो गावसोरनि मानसिखौनो बिथांमोना ओरै जइन खालामलाय खाना जाहोलाय माबालाय बेखौ खालामगासिनो दङ। बयनिख्रुइ दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे गोदो गोदायनिफ्रायनो बयबो दैदेनगिरिफ्रा भाषण होबोबाय, गावसोरबो होबाय, सुबुं सम्पद नांगौ, सुबुं धोन नांगौ, IAS IPS नांगौ, डाक्टार इन्जिनियार नांगौ। किन्तु दिनै बाथौ खेराइ मोनसे हटेल बानायनानै हाग्रामा महिलारि बिथाङा बे बाथौ खेराइयाव लाइमोनफोरखौ लाबोनानै बेवहाय बायदिसिना जौ लोंनाय, DJ दामनानै मोसानाय आरो फरायसाफोरखौ फरायनायनि थासारिनिफ्राय गुबुंले खालामनाय मोनसे थासारि दागासिनो दङ। कलेजाव फरायफुनाय फरायसाफोरखौ, इउनिभारसिटियाव फुनाय फरायसाफोरखौ लाबोनानै जयनिं खालामहोनाय, पार्टियाव जयन खालामनो सोरबा गोसो दङ, बे जुदा खोथा। किन्तु बेवहाय खाथि खालानि रायजो राजाफ्रा सानफ्रोमबो कमप्लेन होगासिनो दङ। बेवहाय अराय सम DJ दामो, सेटारडे सानडे शनिबार देवबार साननैयाव हराव मानसिफ्रा उन्दुनो हाया। दा सासे एसेबां गोबाव हारिनि दैदेनबोनाय मानसिया बेबायदि खोथाफोरखौ साननायासो जोबोद दुखुनांथाव। बाथौ खेराइ मोनसे हटेल बानायनानै हाग्रामा महिलारि बिथाङा बे बाथौ खेराइयाव लाइमोनफोरखौ लाबोनानै बेवहाय बायदिसिना जौ लोंनाय, DJ दामनानै मोसानाय आरो फरायसाफोरखौ फरायनायनि थासारिनिफ्राय गुबुंले खालामनाय मोनसे थासारि दागासिनो दङ। कलेजाव फरायफुनाय फरायसाफोरखौ, इउनिभारसिटियाव फुनाय फरायसाफोरखौ लाबोनानै जयनिं खालामहोनाय, पार्टियाव जयन खालामनो सोरबा गोसो दङ, बे जुदा खोथा। किन्तु बेवहाय खाथि खालानि रायजो राजाफ्रा सानफ्रोमबो कमप्लेन होगासिनो दङ। बेवहाय अराय सम DJ दामो, सेटारडे सानडे शनिबार देवबार साननैयाव हराव मानसिफ्रा उन्दुनो हाया। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।